लोगोफोर नोंथांमोनहाथ' बे ससे भिडिअ क्लिपनि संखौ बयबो खोनाखाबाय जानांगौ। बे मेथाइया जोबोरैनो ट्रेन्ड जाफुदों आरो इन्स्टाग्राम फेसबुकआव गोबांथार रिल्स खालामदों। नोंथांमोनहाबो फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं जानांगौ। नाथाय बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुगोन नोंथांमोनहा मिन्थियाबो जानो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होखाबाय। बे मिउजिक भिडिअखौ जों देंखोमाला क्रिएशन मुंनि इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोन। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन गंगार हाजो आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डिरेक्शन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों जों बयनिबो फेभरेट करिय'ग्राफार लिसान रामसियारि बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों जों बयनिबो फेभरेट मोनसोम बर' आरो नितामनि बर' बिथांमोना। आरो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा सोर सोर एक्साइटेड जानानै दं आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।